Hey लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय स' लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां बैसागु मिउजिक भिडिअफोरनि सायाव सुंद'यै आपडेट लानानै फैलायबाय स' नोंथांमोना बे फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि बागै आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो स' गिबियावनो दङ बर'निनो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथां एलिशा बर'नि मेथाइ रोजाबनायाव बिथांमोननि मोनसे गोदान बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों जोंनि हारिमु आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो बयजोंबो सिनायजानाय फावखुंग्रि बिथां हेलिना दैमारी लोगोसे एलिशा बर' बिथांमोनखौ आरो बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां जोंनि हारिमु मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामी बिथाङा आरो लोगोफोर दा बिथांमोननि बे फैनो गोनां जोंनि हारिमु मिउजिक भिडिअनि शुटिंआ दायो सोलिगासिनो दङ स' नोंथांमोना साननैसो उनावनो बिथांमोननि बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनसिगोन दे लोगोफोर आरो नोंथांमोना सोर सोर नायनो थाखाय एक्साइटेड जाखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो नेक्स्ट आपडेटआव दङ फावखुंग्रि लिना बसुमतारीनि फाव खालामनायावबो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों आंनि गांग्रिङा आरो फावखुंग्रि लिना बसुमतारीनिनो एलबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव जोरेमा मुंनि दिनै मोनसे गोदान बैसागु मिउजिक भिडिअ रिलिज जानानै थांबाय दे लोगोफोर जेराव गाहाय फाव खालामगिरि महरै दङ मेन्देला ब्रह्म आरो लिना बसुमतारी बिथांमोना आरो मिउजिक भिडिअआ ओरैबायदि मोजां जादों दे लोगोफोर स' नोंथांमोना सोरबाफोर दासिमबो नायाखैब्ला एलबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै बयबो नायहैब्लानो जाबाय आरो नोंथांमोनाबो बे जोरेमा गोदान बैसागु मिउजिक भिडिअखौ नायनानै बयबो मोजां मोनखागोन स' जाय नायाखै बयबो नायहैब्लानो जाबाय स' बिदिब्ला लोगोफोर दासिमनि मोननैसो आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअफोर आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलाव गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।